खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली दिनैहाय हर बाबा जाथाय बा माखासे जाय जिनिसखौ जों गोसोखांथावा जाय जिनिसखौ गोसोखाङा लाफानो दिनै गोबाव सम बावनानै दं बेखौसो आं दिनैहाय दिनैनि बे एक्स एनडिएफबि जायफोरा दिनै दैदेनगिरि जाबाय बा इएम एमसिएलए जाबाय बिथांमोननिसिमसो आं मोनसे रिमाइन्ड खालामहोफिननाय जादों हयथ'बा बिथांमोना बावदोंबो जानांगौ जोंहा दिनैहाय जेब्ला 2003 अल क्लियार जादोंमोन भुटान एटेकआवहाय अब्लानि समाव गिबि खेब गोमानानै दङमोन जोंनि हाब्रां सार इरेगदाव ओमफ्राय सार फोजौखां बिथांमोननि फोजौखां सारनि न'आवहाय आं मैया थांदोंमोन सानावहाय बिनि बिदाजों दान्दिसे रायलायहैदों लोगोसे बिबाजैजोंबो रायलायहैदों गोबां दुखु फोरमायदों जाय भिडिअखौ आङो खालामनो हायाखै जाय भिडिअखौ दिनै खालामनो थाखाय उसुबिदा जानानै दं दिनै बिथांमोनखौ जोङो मा गोसोखाङा लाफानो बा बिथांमोनखौ जों नागिरा लाफानो जोंनि बे एक्स एनडिएफबिआ दैदेनगिरिफ्रा बा दिनै खुंथायाव एनडिएफबि आफादनिफ्राय दिनै जायफ्रा इउपिपिएलआव हाबनानै जइन जानानै एमसिएलए जानाय बा इएम जानाय बा डेपुटि चिफ जानाय ना एमएलए जानायफोर बिथांमोनखौसो आं बुंनो सानदों मानो होननानै बुङोब्ला लोगोसे प्रमद बर'खौबो बुंनो गोनां बायध'ता जागोन खारन दिनै बर'नि एकर्ड जानायनि सिगां प्रमद बर' बिराद गोथाव बाथ्रा बुंदोंमोन नाथाय दिनैहाय एक्स एनडिएफबिखौ खनसेयावनो जोख्लायनानै माखासेखौ मैद्रु बायदि बाहायदों इउज एन्ड थ्र' खालामदों थ' जाय हक बाथ्राया गोबां दैदेनगिरिफोर जेब्ला इलेक्सन सफैयो गोथाव गोदै जेन बिथांमोनफोर बायदि श्रेष्ठ मानसि गैया पृथिबियाव बुहुमाव बिसोरनिख्रुइ साबसिन हामसिन गियानि गुनि मानसि गैयिफोरबायदि बिथांमोना खालामनानै लायो जेन सोरनिबा न'आव थांथावि न'खरफ्रावबो दिनै बिथांमोना हाबफैयो लामायाव सोरबा बिबायारि गोग्लैना थाब्लाबो बिथांमोनखौ आथिं हमनानै खुलुमनानै भट बियो बोखांनानै दोनो बिथांमोनखौ जिबनाव खनसेबो मालाबाबो थुखैफेरा बिथांमोना बै समाव बिसोरखौ थुखैयो बेफोरखौ जों नुनो मोनो लोगोसे जेब्ला देरहागोन बा देरहाखांनायनि उनावहाय बै सुबुंखौ जों बर'नि गेजेराव मानो बेफोरबायदि गोग्लैना थायो जों बर'नि गेजेराव दासिमबो अगियान दङना बुङो सोर बुङो बै दैदेनगिरिफ्रा बेफोरबायदि रावखौ बुङो नाथाय नैबे गोजोन गोरोबथा बा नैबे मोनसे एकर्डआ सोरनि थ्रुयै जादों बा सोरनि दारै जादों दिनै एनडिएफबिफोरा दिनै हाग्रानिफ्राय फैनानै सिजफायाराव थाफैबाय गोबां खेब सावरायदों गोबां खेब सावरायनायावबो फेलार जाबाय थादों दिनै सावरायनानै बोसोर सिजफायाराव दोननानै इन्डिया गभर्नमेन्टआ बा स्टेट गभर्नमेन्टआ हारसा गभर्नमेन्टआ जों बर'खौ माबायदि गादबनानै दोनदोंमोन इन्डिया गभर्नमेन्टनि स्टेट गभर्नमेन्टनि नासयनायाव जोंनि साथाम सुबुंखौ दिनैसिमबो दङना गैया दिनैसिमबो इन्डिया गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्ट पिटिसि गभर्नमेन्ट जायफ्रा खुंथायाव दङ बिथांमोना दिनैसिमबो खोन्थानो हायाखै मानो दिनै बिटिसिआ बै बे साथाम जायफ्रा दिनै गोमानो थांदोंमोन अल क्लियार आउट जादोंमोन भुटान एटेक जानाय समाव दिनै बिथांमोना भुटान गभर्नमेन्टजों सावरायहैनो थांनायाव दिनै बिथांमोना गोमानानै दं दिनैसिमबो दासिमबो न'खरनि मानसिनो मोजाङै खोन्थानो हायाखै अन्तत गबिन्द बसुमतारी डेपुटि चिफ अब्लानि समाव बिथाङा नैबे दैदेनगिरिफोरखौनो अर्डार होनायफोरबायदि जादोंमोन खामान होनायफोरबायदि जादोंमोन बिथांमोनानो नोंथांमोना भुटान गभर्नमेन्टजों सावरायहैदो होननानै नाथाय दिनैनि दिनाव बिथांमोनखौ दिनैहाय नागिरा लाफानो बिथांमोना दिनै दङना गैया मानो सावरायनो हाया इन्डिया गभर्नमेन्टखौ दिनैहाय बिथांमोना हम मिनिस्टारखौ मानो बुंनो हायाखै गबिन्द बसुमतारी बा जोंनि गियानि गुनिफ्रा साबसिन हामसिन साननो गोरोंफ्रा प्रमद बर'आ दिनैहाय दैदेनगिरिनो बर'नि गेजेराव डायनामिक लिडारनो दिनै बिथांमोना बर' हारिनि प्रति जुदि सिन्ता खालामदोंमोनबा बै बे साथाम गोमानानै थानाय जाय दिनै हाब्रां सार दिनै इरागदाव सार फोजौखां सार
बिथांमोना दिनैहाय मिसिं जानानै दं दिनैसिमबो मानो डिक्लेयार खालामनो हायाखै मानो फोसावनो हायाखै दिनैसिमबो न'खराव थांनानै दिनैसिमबो जेबो खोथा बुंहैनो हाया गबिन्द बसुमतारी मोना आनखि दिनै बिथांमोननि न'आव मालाबाबो हाबैफेराखै दिनै बिथांमोना दिनै मुंख्लं जानानै दङ ना मा जानानै दं बेफोरनिबो जेबो उदिस गैया इलेक्शन सफैबाय दिनै बिथांमोना मा खुसि रंजा बाजा टेनसन फ्रि जेबो बिन्दास माने दिनै गोजोन गोरोबथा जानानै थांबाय बिसोरखौ मानोबाव हमजाबाय थाबाय गावथारजाबाय जोब्बाय हमजाना दोनबाय भुटान गभर्नमेन्टजों जेलाव दोनजाबाय थादों हल लाइफ थाथोंसै जों बेफोरखौ बुरखांबाय थानांगौ दरखार गैया बिदि साननाय दं नाथाय बे नङा न'खरनि मानसिफ्रा दिनैसिमबो लुबैदों गावनि फंबायखौ बा गावनि फिसाफोरखौ गावनि आखायाव लुबैदों फैजानो प्रमद बर'आनोथ' बुंदोंमोन ना गावनो नैबे गोजोन गोरोबथानि गेजेरजों जेलाव थानायफोर जेसेबां दिनै हमनानै ला जों दिनै सार इरागदावमोन सार हाब्रांमोन सार फोजौखांमोन दिनै बिथांमोना जेलाव गोथाङैनो थानांगौ नाथाय दिनैसिमबो मानो बिथांमोना सफैनो हाया मानो हाया गोसो जायोबा नोंथांमोना इन्डिया गभर्नमेन्टजों सावरायलायनानै भुटान गभर्नमेन्टजों मोजां रायलायनानै दिनै बिथांमोनखौ लाबोनो हानायनि बेबस्थाखौ खालामनो हायो दिनै बांलादेश बायदियाव जोंनि डेड बडि दं एनडिएफबिनि रिपिट एक्सन बेटेलियनजों 6 जन गावथारजानाय दं दिनै बिथांमोननि डेड बडिया दासिमबो दं गोसो जायोबा दिनैनि बे खुंथायाव थानायफ्रा न'खर न'खर गथायना होफैनो हायो बेफोरखौ गोसो गैया इन्टारेस्ट गैया मावनो गोसो गैया बेफोरखौ हारिनि सिन्था खालामग्राफ्रा बेफोरखौ होनगोन नामा जों दिनैहाय गैजा रोङाब्लाबो बिथांमोनखौ दिनैसिमबो जों गोसोखांदों जेलाव थानाय दिनै एनआइए जायफ्रा नांनानै थानाय बेफोरनि न'खरनि फेमिलि आङो मालाबा गाबनोबो ओंखारो जों जेबो गैजायाब्लाबो जोंनि गोसोआव जायफ्रा दिनै गोमानानै मिसिं जानानै दं बिथांमोननि खोथाखौ दिनैसिमबो जों रायखांबाय थायो बुरखांबाय थायो दिनै गबिन्द बसुमतारी मोना लाजिथाव जोबथा दुखुनांथाव बाथ्रा बेफोरबायदि मानसिखौ दिनैसिमबो जुदि बोखांनो नागिरनो सम गैलाया माबे बिथिङाव दिनै एथ'राब बिजि थाबाय थायो बबेयाव मा खामानियावहाय जानो हागौ नोंथाङा दिनै बबेबा मोनसे खामानियाव बेस्थ' बिजि जानो हागौ बबेबा जयनिंआवनो सोरखौबा बिपिएफनिफ्राय फैनायखौ इउपिपिएलआव जयनिं आर'नाइ गानहोनाय सोरबा माबानिफ्राय फैनायखौ आर'नाइ गानहोनाय बेफोराव बेस्थ' जानो हागौ दाथ' नोंथांमोनाथ' दाथ' नै 2024निफ्रायथ' इलेक्सनानो इलेक्सन लागातार इलेक्सन माबावथो नोंसोर हारिनि खामानि मावनाय माबे जायगायावथ' नोंसोर एनआइए केस नांना थानायफोरखौ उदां खालामनायनि बाथ्रा सिन्था खालामगोन माबे समाव नोंथांमोना माब्लानि समावहाय जायफ्रा दिनै मिसिं जाना थानाय बेफोरखौ माब्ला जों एनडिएफबि सोद्रोमाफोरनि जायफ्रा दिनै अनसुंथाइखौ मोनजोबाखै बेफोरखौ माला मावगोन ओरैनो दिनैनि दिनाव माबाखौ बुंबाय थाबा जानाय नङा केसा ओरैनो उइद्र जानानै फैगोन आयेननि गेजेरजों बा माबानि गेजेरजों बिदि बुंलायबाय थाबा जानाय नङा दायित्वआ रासिन गबिन्द बसुमतारीनाव 100% दं आरो सेकेन्डआवहाय नैबे रन्जित बसुमतारी प्रमद बर' बिथांनावबो दङ 100%। नाथाय बिसोरो पावार गाद्दि बेफोरखौल' लुबैयो जों बर'नि गेजेराव सुपार लिडार होननानै बुङो अनलि सानैल' बेखौ बावले रोखा बुंगोन आं जायनि जाहोनाव बिथांमोना गावनि बिमा बिफाखौबो गारनो हायो गावनि फिसा असेफोरखौबो गावनि बिसि असेखौबो दिनै गारनानै दिनै जेलाव थानो हायो 1 नाम्बाराव रन्जन दैमारि सार सेकेन्डआव हाग्रामा प्रमद बर' दिनै बेफोरबायदिया दिनै सेक्रिफाइस खालामनो हाया हाग्रामायाबो गावनि बिमा बिफाखौ नागारनानै सानसे समाव बेसेबांबा गोजानाव दुखु दाहा खालामना थादोंमोन गुबुन स्टेटआव गुबुन हाग्रायाव रन्जन दैमारि साराबो दिनैहाय गावनि बिसिखौ नागारनानै दिनैहाय जेलाव दिनैसिमबो दं गावनि असे फिसा बेफोरखौ दिनैहाय नागारनानै जेलाव दिनैसिमबो गोथाङै मुंख्लं जानानै दं बेफोरखौ सानोब्ला दुखु नाङो दिनै गबिन्द बसुमतारीमोन बायदिया मा गावनि न'खराव थानानै सिकिउरिटि लानानै बिल्डिं न' लुनानै दिनै सुख सान्ति जानानै दं दिनै जेलाव थाग्राफोरखौ जायफ्रा एकर्डनि सिगांनो केस जाबसिननानै होनाय
बिथांमोनखौ जों आयेननि गेजेरजोंसो बरननो हागोन होननानै बुंबा जानाय नङा खिन्थु। थ' लोगोफोर गोबां बाथ्रा बुंबा बावहाय जुदि गोरोन्थि बाथ्रा बा भुल बा गाज्रि खोथा जुदि बुंदोंबा गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिखानाय थाबाय। आं बारा गोलाव खालामनो सानायखौ बावनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।